खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरनाय बाथ्राखौ लानानै उरखावग्रा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों। उरखावग्रा ब्रह्मआ बे समाव बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ। बिथाङा बुंदों दि खृष्टान धोरोम आरो सिबियारिफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारिया बे समाव धोरोमनि बेलायाव मोनसे बेले बेजे बा जेंना फैनो हागौ होननानै बाथ्रा बुंदों। एनडिएनि जुदि सरकार फैयोब्ला खृष्टान धोरोमा खैफोदाव गोग्लैगोन होननानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बांसावनाय बाथ्राखौ लानानै बिथां उरखावग्रा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों। जे माने एनडिए फैयोबा खृष्टान धोरोमारिफोरनि सायाव मोनसे हेरेसमेन्ट जागोन, साप्रेसन जागोन, बेबायदि मोनसे सिं बिसोर इन्टारनेल केम्पेइन बिराद खालामदों। अपेनलि माबायाव बुङाखैबाबो समाव बिथाङा बुंदों जे धोरोमखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन जायगाफोराव बिथांमोना बे समाव राजखान्थि गेलेदों होननानै बाथ्रा बुंदों। बिथां उरखावग्रा ब्रह्मआ नंगौ बे समाव धोरोमखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना राजखान्थि गेलेदों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बेनि अनगायैबो बिथां उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों जे उदालगुरि आरो गुबुन गुबुन जायगाफोराव जाय जायगायाव खृष्टान सिबियारिफोर दं बे सिबियारिफोरनि गेजेराव थांनानै बिथांमोना एनडिए सरकार फैयोब्ला एनडिए पावाराव जुदि फैयोब्ला प्राइम मिनिस्टार मदिया जुदि जायोब्ला बे समाव मोनसे खृष्टान धोरोमारि बा खृष्टान धोरोम सिबियारिफोरनि थाखाय जेंना गोग्लैनो हागौ होननानै बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों होननानै बिथाङा बुंदों। उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों। आं दाखालि उदालगुरिनि सा ओनसोलाव थांना फैनायाव अपेन मोनसे कमप्लेन फैदों। सिगिनाय जादों। नरेन्द्र मदिया एबसुलुट मेजरिटि मोनोबा संबिधाना संशोधन जागोन, हिन्दु नेसन जागोन, खृष्टानफ्रा हेरेसमेन्ट जागोन, बहुत खोथा। ओमफ्राय बे बाथ्रायानो दिनै जुदि आङो साननानै नायो बिसोर सब समाय स्वबिर'धि मोनसे स्थिति लायो आरो बिथाङा बे समाव मोनसे गोख्रों बाथ्रा बुंबावदों। बे सिगांनि समाव नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोन्दोंमोन जे समाजारि बिजोङाव नोंथांमोना गोसारनाय मोनसे लाइजाम नुनो मोन्दोंमोन। बिथाङा प्रमद बर'खौ बुंदोंमोन जे प्रमद बर'आ बे समाव बिटिसि ओनसोलाव खृष्टान सिबियारिफोरखौ नोंथांमोना नैबे लाइजामखौ नुनो मोन्दों जे हाग्रामा महिलारिया बिथाङा लाइजाम लिरदोंमोन। थामहिनबा एनडिएनो बिथाङा लाइजाम लिरदोंमोन जे बै समाव बा प्रमद बर'आ प्रमद खालामबाय थादों बा प्रमद बर'आ बे समाव खृष्टान धोरोम सिबियारिफोरखौ बे समाव गुस्लाय होनो नागिरदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन जे खृष्टान फारसे लांनो नागिरदों जे प्रमद बर'आ बे बाथ्राखौ बुंनानै बिथाङा लाइजाम हरदोंमोन। आरो बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव जे चार्चनि जे गायसननाय बे गायसननाया गोख्रैयै जादों होननानै बाथ्रा बुंनानै बिथाङा कमप्लेन हरदोंमोन। आरो बेखौ लानानैनो इउजि ब्रह्मआ बा उरखावग्रा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों जे बे जाथायखौ बा बै लाइजामखौ हरनाय आरो आथिखालाव खृष्टान धोरोम सिबियारिफोरखौ जे बाथ्रा बुंनाय मा फारागथि दं होननानै बाथ्रा बुंदों। बिथाङा गुबुन फारसेजों एनडिएनो कमप्लेन हरो जे खृष्टान सिबियारिफोरा बिटिसि ओनसोलाव गोबां जाबाय। प्रमद बर'खौ कमप्लेन हरो आरो गुबुन फारसेजों बे समाव एनडिए फैयोब्ला बे समाव खृष्टान सिबियारिफोरा बे समाव बिथांमोना धोरोम संकट फैगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। आरो बिथाङा बाथ्रा बुंदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव जेरै पाकिस्ताननि बाथ्राखौ बुंब्ला पाकिस्ताना इस्लामिक मोनसे कान्ट्रि बा हादोर, बेवहायनो गुबुन गुबुन धोरोमफोरखौ जेबो खालामनो हायाखै। आरो गुबुन फारसेनो चाइनायावबो नों गुबुन गुबुन धोरोमफोरखौ बे समाव जेबो खालामनो हायाखै। गुबुन फारसेनो नोजोर होयोबा नागालेण्डनि बाथ्राखौबो बिथाङा मख'दों जे नागालेण्डआवबो बे समाव गुबुन सिबियारिफोरबो दं नाथाय बिथांमोनखौबो जेबो खालामनो हायाखै। आरो नैबे समाव जे जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै बा धोरोमनि सिबियारिफोरानो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांना लाखिदों। बिथांमोननि अबदान दं, खृष्टान धोरोमनि सिबियारिफोरनि अबदान दं, बाथौ धोरोम सिबियारिनि अबदान दङ, ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि अबदान दं, गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोरनि अबदान दं। थिग बेबायदिनो बिएसएस बड' साहित्य सभा बिखौबो जोनोम होनायाव बैफोर हारि माहारि थामहिनबा बैफोर धोरोम सिबियारिफोरनिबो अबदान दं होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समाव
जुदि ख्रिस्टान धोरोमा माबा मोनसे जायोब्ला ख्रिस्टान धोरोमा जुदि धोरोम संकटआव जुदि फैयोब्ला बै समाव बर' हारियानो गसंगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव बैफोर आफादफोरानो रैखाथिनि थाखाय गसंगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां उरखावगोरा ब्रह्मखौ आरो बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंदों BPF राजखान्थि हान्जाखौ बे समाव बिथांमोना बैफोर बुंनाय बाथ्राखौ लानानै बा बैफोर दाङाबाजि बा बैफोर बेले बेजे बाथ्राखौ लानानै धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरनायफोरखौ जानगाराव थानो खावलायदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लियाव बावनि BPF हिसाबै गेलेगासिनो दङ आरो बिसोरखौ गेलेनो हो बिसोरो मा स्ट्रेटेजि माने लादों एसे जोंबो नुगासिनो दं दा बुंनानै लादो दा मोनसे धोरोम राजनिति गेलेदों बिसोर जे माने NDA फैयोबा ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि सायाव मोनसे हेरेसमेन्ट जागोन साप्रेसन जागोन बेबायदि मोनसे सिं बिसोर इन्टारनेल केम्पेइन बिराद खालामदों अपेनलि माबायाव बुङाखैबाबो आं दाखालि उदालगुरिनि सा ओनसोलाव थांना फैनायाव अपेन मोनसे कमप्लेन फैदों सिगिनाय जादों नरेन्द्र मदिया एबसुलुट मेजरिटि मोनोबा संबिधाना संशोधन जागोन हिन्दु नेसन जागोन ख्रिस्टियानफ्रा हेरेसमेन्ट जागोन बहुत खोथा ओमफ्राय बे बाथ्रायानो दिनै जुदि आङो साननानै नायो जे बिसोर सब समाय सबिर'दि मोनसे स्थिति लायो आरो मोनसे समाव प्रमद बर'खौ बियो कमप्लेन हैदोंमोन दिल्लीयाव रिटेन कमप्लेन जे प्रमद बर'आलायनो माने हिन्दु बर'फोरखौ ख्रिस्टान खालामजोब्बाय थारमाने बेखौ बुंबा दिल्लीया गाज्रि मोनगोन आरो दिनै जालायबाय मा संबिधान संशोधन जागोन ख्रिस्टानफ्रा हेरेसमेन्ट जागोन बेफोर माबाफ्रा खुब माने फ्रास्ट्रेसनाव लानाय मोनसे स्ट्रेटेजि बादि आं सानो मानो होनबा दिनै मेघालय नागालेण्ड दङ बिसोरथ' ख्रिस्टान स्टेटआनो बिसोरबोथ' BJP जोंनो दङ आरो भारतआ मोनसे सेकुलार स्टेट पाकिस्तान बायदिया इस्लामिक कान्ट्रिब्लाबो जेराव दस्रा धोरोमखौ जेबोखौनो खालामनो हायाखै फोजोबनो हायाखै चाइनाया बुद्धिस्ट कान्ट्रिबाबो दस्रा धोरोमखौ फोजोबनो हायाखै धोरोमखौ लानानै बिदि बेले बेजे खालामोबा आरो जों बर'फ्रा मोनसे कम्प'जिट ससाइटि गासै धोरोमखौ लानानैनो मोनसे जाथि खारन एबसुनि जोनोमनि बेकग्राउन्डआव सब जाथिनि अबदान दं सब धोरोमनि ख्रिस्टानफोरनि अबदान दङ बर' हिन्दुफ्राबो बाथौ ब्रह्म बिसोर अबदान दंजोबो आरो जे बर' थुनलाइ आफादखौ दानायावबो बिदिनो ख्रिस्टानफ्राबो अबदान दङ ब्रह्म बाथौ बर'फ्राबो अबदान दं गुबुन धोरोमनि बर'फ्राबो अबदान दं बे हिसाबै बे जाथिफ्रा मोनसे सेकुलार अर्गानाइजेसन आरो जेब्लानो बर' हारि हिसाबै बेबायदि सोरनिबा सायाव मोनसे खैफोद फैयो थ' बिसोरनोथ' गसंथिग्रोयो बेबायदि खहासो जानो होआ बेबायदि मोनसे केम्पेइन खालामलाबायनानै जोंनि गेजेराव आरोबाव मोनसे धोरोमखौ लानानै जातियाव मोनसे डिभिजन लाबोनो नागिरोबा बेफोर मोजां नङा दा बेखौनो आङो खावलायगोन बेबायदि केम्पेइनाव थांनो नाङा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन